Hello friends, बरायबाय चैनल ऑफ इन कॉन्सेप्टआव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनलाव स' दायो नोंथांमोना मिथिखाबाय जे BTC आव टेट साख्रि होगोन होननानै दा बेखौनो सिगां टन्न भेरिफिकेशना जोब्बाय एबा जाबाय थादोंमोन होनना बुंदोंमोन एबा जोब्बायानोमोन नाथाय दा फिन कॉन्सेप्टआव सरप्राइज पेन जाबाय गोदान अफिशियल नोटिफिकेशन रिलीज खालामबाय BTC निफ्राय दा बेनो जाबाय फिजिकली डकुमेन्ट्स भेरिफिकेशन दा बेयाव गोबांथार बाथ्रा कमेन्ट्स फैदों बेखौनो नोंथांमोनजों रिप्लाय खालामगोन जे एलपिल' मानो फैखो आरो बर्ड पेपारा माला जागोन एबा UP लेभेला माब्ला जागोन दा मोनसे ऑप्शन बेनो जाबाय एलपि लेभेला फैग्रोबाय 17 निफ्राय 20 जानुवारि दा बेनि गेजेराव मोनसे बाथ्रा सोसनगोन जे BTC टेटआव आउटसाइड BTC आबो एलिजिबल जादोंमोन अब्ला दानि आसाम स्पेशल टेटआवबो BTC नाबो एलिजिबल जानांगौ एबा जागोन बेखौ जों नोटिसआव नुनो मोनदों दा बेखौ दोनथ'नानै जों दानिया UP एबा बर्ड पेपारा माब्ला ओंखारगोन दा मोनसे चान्स दङ 20 जानुवारि उनाव नोंथांमोननिया जानाय चान्सआ दङ कारन जुदि UP खौबो लायोबा स' UP खौ लायोबा 20 जानुवारि उनावहाय लानाय चान्सआ दङ आरो UP लेभेलजों बर्ड पेपारखौहाय नैबे बर्ड पेपारखौ UP जोंहाय इनक्लुड खालामनो हागौ बेबादि फैनो हागौ एबा नोटिस थाबैनो बिथांमोना रिलीज खालामगोन देन बेनिफ्राय बावहाय नोंथांमोना कम्पालसरि एटेन्ड जाथारनांगोन जुदि एटेन्ड जायाबा नोंथांमोना डिसक्वालिफाइड जागोन दा जायफ्रा हाबा जाबाय नोंथां स्मल फेमिलि नर्म्सखौ नोंथांमोना लांफाथारनांगोन मेरिटफोरा आनमेरिट नाङा तो बेखौ जों मिथिखागौ नालाय गासैबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना एकाडेमिक लेभेलनिफ्राय प्रोफेशनल लेभेलसिम नोंथांमोना लांनांगोन नैबे डेट वाइसआव जायफ्रा नन BTC नोंथांमोना 20 जानुवारियाव आरो BTC आ 17 निफ्राय 19 जानुवारियाव बेनो जाबाय रेजिस्टार वाइसआवसो लादों नोंथांमोननि रेजिस्टार नाम्बार थायो बेखौ नोंथांमोना नायफिननांसिगोन एप्लाइ खालामनायाव दङगोन एबा स' नोंथांमोननि एक्न'लेजमेन्टआव नायबानो जाबाय जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन दा एसे खस्थ' खालामनांसिगोन मानोना रल नाम्बारखौ लायाखै नालाय बेखायनो नोंथांमोना जायखिजाया गभर्नमेन्ट जब एप्लाइ खालामबा एक्न'लेजमेन्ट डाउनलड एबा प्रिन्ट खालामनानै एबा मेलावहाय दोननानै कम्पालसरि लाथारनांगौ उनावहाय जाहाथे हेल्पफुल जायो दा जों मिस्टेक खालामा बेयावनो नागिरना मोनफिना दा गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफा देन मोनसे पइन्ट लिरदों NB आव क'क्राझाराव जिनोखि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव खनसे जादोंमोन ना बेनो जाबाय 10 जुलाइआव जादोंमोन 2025 आव बावहाय एबसेन्ट जादोंमोनब्ला नोंथांमोना दायो भेरिफाइ जानाय नङा नोंथांमोनखौ एक्सेप्ट खालामनाय नङा थ' बेखायनो जिखुनु जाया गाइडलाइन्सखौ नोंथांमोना फल' खालामनांगौ बे गाइडलाइन्स फल' खालामैयाव माखासे गोरोन्थिखौ जोङो मावनानै लायो दा बेखिनिखौ जों मोनथिबाय दा UP लेभेला थाबैनो अफिशियल नोटिफिकेशन विदिन शर्ट पिरियडआव बिथांमोना रिलिज खालामनो हागौ दा बाथ्रा जाबाय जोंहा मिथिगौ जे 17 आव थ' 17 आव जोंहा 10,000 स' 10,000 बागुरुम्बा मोसानाय बागुरुम्बा ट्रेन एबा दोहौ दङ बेनो जाबाय जोंहा गुवाहाटियाव दङ स्टेडियामाव दङ जों बेखौ मिथिगौ दा बिनि गेजेराव अबियासलि साफा सानै टेट केन्डिडेट्स एबा क्वालिफाइड जानायबो थानो हागौ 17 निखि बे डेटआव आरो बा बेखिनि डेटआव बेखिनिसिम थागोन नालाय मोसानाया जास्ट एग्जाम्पल अब्ला बिथांमोननि थाखाय कनसिडारेसना थागोन ना थाया मोनसे कुइसन एबा कमेन्ट जागासिनो दङ स' एक्सुवेलि अबियासलि थानांगोन मानोना जेराव BTC निफ्रायनो 10,000 बागुरुम्बा मोसाहैगोन अब्ला स' बिथांमोनाबो जुदि टेट पास दङमोनब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेशनाव थालांबा बिसिनि फिउचारा मा जागोन बेखौ सरकारा साननांगोन आरो थ' आं रिक्वेस्ट खालामदों बे भिडिअनि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि बागुरुम्बा मोसानायफोरनि जिनोखि टेट क्वालिफाइड दङमोन बिथांमोननि थाखाय स्पेशल नोटिफिकेशन होनांगौ एबा बिथांमोनखौ कनसिडारेसन खालामनांगौ आरो बे टेटनि सायाव दा बेनो बेखिनियानो नोंथांमोना बर्ड पेपारनि गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन ना बर्ड पेपारा गैथ'वा दासिम एलपि UP पास जानायफोरा किजानि नेक्स्ट स्पेशल जानो हागौ जेरैहाय UP जोंहाय लाफानो हागौ आरो दा आसा खालामो नेक्स्ट लेभेलाव BTC आ थाबैनो अफिशियल नोटिस रिलिज खालामनो हागौ बेनो जाबाय BTC टेटनि सायाव